जायगाया मोजाङानो एसे फ्रुटि लोंनो फ्रुटि लोंबा न' लोंलाय दे लों हेलो गाइस खुलुमबाय नोंथांमोनखौ आंनि इउट्युब चेनेलाव बयखौबो बरायनाय थाबाय आसा खालामो नोंथांमोना दिनैनि भिडिअखौ नायनानै मोजां मोनगोन होननानै आरो नोंथांमोना गोदानै फैदोंब्ला आंनि इउट्युब चेनेलखौ साबस्क्राइब खालामलांदो लोगोसे दिनै जों गौरिपुराव थांनो नागिरदों नोंथांमोनाबो नायलांबाय थादो जों दा सफारि घाट खाथियाव दं आरोना नै साल बागाना डेन्जारखा नोंथांमोनाबो भिडिअखौ इन्टारेस्ट मोनोबा नायलांबाय थादो आसा खालामो नोंथांमोना भिडिअखौ जोबोद नायगोन होननानै आंजों लोगोसे दंफायो नै बे थांफागोन जों सानैजों बेरायसै दा नोंथांमोना गौरिपुर बाजारखौ सोर नुवाखै नायबानो जाबाय आंनि भिडिअआव देखायलांबाय थानोसै आं जों थांबाय थानोसै हेलमेट हमनोसै ने हेलमेटआ गंनैखा गाइस बिदिबा नायलांबाय थादो भिडिअखौ जोबजासे अननानै नायलांबाय थादो गाइस थांबाय थानोसै जों आलंगन्ज बाजार मोनबाय गाइस आलंगन्ज बिहिरनै फाइनालि सफैबाय गाइस जों दा गौरिपुराव दं नै जोंना खामानिया स्टेट बेंकआवमोन आरोना एटिएम एप्लाइ होनांगौ एटिएम मोनहैयाखै आं दाबो एबारसो एटिएम एप्लाइ होनो फैदों जों दा बेंक सिङाव थांग्रोनि गाइस जों दा बेंकआव एटिएम एप्लाइ खालामखानानै फैबाय जोंना खामानियानो एटिएम एप्लाइ खालामनायसोमोन आरोना बिदियावनो ओरैनो ब्लग बानायसै होननानै बानायबोफाबाय नोंथांमोना भिडिअखौ नायना माबायदि मोनदों कमेन्टआव खोन्थाहरबानो जाबाय जों दा नैबाव मोनसे फुख्रि खाथियाव दंफैयो आरोना नोंथांमोनाबो नायनो हागोन नै खाथियावनो दं फुख्रिया नै गुवारथार एसे ओरैजों बरियाबाव जिरायनो मोजां नैबाव सायख्लुम नै दंफां थाइजौ दंफां दं ओरैजों जायगाया मोजाङानो एसे बिराद गरम गाइस दहाय फुङाव अखा हानो बायदि जा अखा दोमैदोंमोन खोमसि जाजोबदोंमोन दा सान्दुं गोसा जाना होबाय नै आखाइ गुसुं गानबोनाया खामजोब्बाय सान्दुंजों बेहासो मोजां जाबाय माला आखाइ गोलाव गानबोनानै बरियानो जिरायगासिनो नै मानसिला माबायदि मोनखो फैनानै फुख्रिया मोजाङानो ना नायनो एसे नोंथांमोनाबो नायलांबाय थादो जों दा बग्रिबारियाव थांनोसै बग्रिबारियाव थांनानै नोंथांमोननोबो एसे देखायनोसै नोंथांमोनाबो नायलांबाय थाबानो जाबाय गरमलै नैबाव फैनानैसो थान्दा मोनबाय एसे गाइस जों दा बग्रिबारियाव बेरायहैनोसैलाय नोंथांमोनाबो नायलांबाय थादो ना मा होनो ओइ फाइनालि सफैबाय गाइस बग्रिबारि मन्दिराव नोंथांमोनाबो नायलांबाय थादोलाय जों नैबाव प्रसाद लानो र' एसे प्रसाद लाबाय गाइस नैबाव फाइनालि थान्दा दिनै अखाबो एसे हादोंमोन ना बरिया दिना सान्दुंआबो बारा गोसा नङा ओरैजों नै बिफां लाइफां दंना मा होनो नायलांबाय थादो गाइस भिडिअखौ फाइनालि फुजा होखांबाय जा गोलोमजोब्बाय नै डेन्जार गरमलै फुजा होखांबाय गासिनो बोर बिखावजोब्बाय स्कलारशिपआ थाब थाब हाबथों होननानै बोर बिबाय आं ना मा होनो गाइस नोंसोरलाय बोरै बोर बियो जाखो दा बायदियाव फुजा होबा
स्कलारशिपफ्रावथ' हाबनायखौसो नांगौलै गाइस स्कलारशिपनि जाला मा सिमां दंथाय स्कलारशिपआव गस्ला गांसे पेन गांसे बायनानै लानो थाखाय सिमां सुजुगासिनो आङो स' गोजौआव बेरायहैनोसै जों नोंथांमोनहाबो नायलांबाय थादो गोजौजों एसे बार जाहैसै जोङो गोजौआव नैबे नै मुर्ति अन्थाइनि जिबौ मोजाङानो रेलाव साबसिन नुयो गाइस नोंथांमोनहाबो फैनानै नायफैदो जाय नायफैबाय थायो बिसोर मिथिखायो जाहैबाय नुफेरैफ्रा एसे भिडिअ नायनानै खोन्थाहरदो माबायदि नुदों गाइस हाबा होग्राया नैबेनो हाबाखौ नैबावनो होयो स' ओमफ्राय फुजा होखांनायनि जिखौ नैबाव खाना गालाङो गाइस गोजौआव गाखोलांनोसै जों दा गाखोग्राफ्रा नै बरिया ओरैजों साल दंफाङा गोथां गोलबोजोब्बाय गाखोनानै नैबे जाहैबाय बाबा हुनुमा गोजौआव मानसिफ्रा नै दङ फुजा होफैयो बयबो लोंग्रा बायनोसै लोंग्राफ्रानो गिदिर गैया नै स्प्राइट गिदिर बिदोंमोन थान्दा मोनदों दासो गाइस जिरायनानै थाम्फैया बे फाग्ला बिदिजों जायो थान्दा लोंबाय वारेस कुल नै हाग्रा गेजेरनिफ्राय ओंखारबोदों दासो ओइ अबेनिफ्राय फैदों नोंलाय नायबावा जाग्रा लाबोआखिसै जोङो मा नाम नोंना हेल' नों लोङा रागा जोंसै नामा खोथाय दलर जिरायफैबाय नै हेल' फ्रुटि लोंनो फ्रुटि लोंबा न' लोंलाय दे लों बिदि लोङाथ' सोबनांगौसो सोब गुदुङा नायदोंसो बै पाइपआव सोब पाइपआव बिदि नङाथ' बै पाइपआवसो पाइपखौसो बोनांगौ पाइपखौ फोरोंनो नागिरबा थांबायसो रोङाखिसै बा अरसिनानै लोङैसो होनो रोङाखिसै फोरोंबाय एथ' मोजां सोबनांगौ होननानै नै मासे फैबावगौ आसोला मा जादोंब्रा होननानै नायफैयाखैमोन बियो Hey, what happened? लोंसै गाइस स्प्राइट थान्दानो हेलो गाइस जों दा थांफिननोसै भिडिअफ्रा माबायदि जादों कमेन्टफ्राव खोन्थाहरबानो जाबाय एसे माबायदि जादों अरे कहना क्या चाहते हो बुङालै आं माने नायनोसो बुस्थुखौ मा जिनिस नुनानै स' नोंथांमोना दासिमबो बि ब्लग चेनेलखौ साबस्क्राइब खालामाखैबा साबस्क्राइब खालामना होदो गाइस मेगनाव थाम्फै फिसा बिरगासिनोलै स' गाइस गोजौनिफ्राय बरिया नुयो नै रेलावबा साबसिन नुयो ओरैजों मन्दिर दं गोजौआव गाखोगासिनो गाइस अननानै साबस्क्राइब खालामना होदो लोगोसे लाइक शेयार कमेन्ट साबस्क्राइब खालामनानै होदो स' आसा खालामबाय नोंथांमोना आंखौ मोजाङै सापर्ट खालामगोन होननानै
नैबाव जाग्रा जानोसै जाग्रा मा जाग्रा दंथाय जानोसै गाइस पर'था जानोसै पर'था नै पर'थायाव मा दं मिस्टि थरसे दं जाखौनो हो ओइ जाखावनोसै बिदिबा गाइस पर'था मिस्टि फुरा उखैबाय बिदिबा जानोसै जों स' गाइस जों दा जाखांबाय जों दा न'आव थांफिननोसै स' नोंथांमोना भिडिअखौ मोजां मोनोबा लाइक शेयार साबस्क्राइब खालामना होबानो जाबाय लोगोसे दासिमबो बि ब्लग चेनेलखौ साबस्क्राइब खालामाखैबा खालामनानै लादो लोगोसे बेल आइकनखौबो अन खालायना लादो स' नोंथांमोनखौ जोबजासे नायनायनि थाखाय थेंक इउ स' माच गाइस फैनायावनो नै मोनसे थेंफाख्रि ओमफ्राय ओरैजों बड'फा बर'नि बेयाव जों फटक लाबाय स' गाइस नोंथांमोना मोनथिनाया मोनथिया बे जायगाखौ दुलिगाव नायगाव खाथियावनो आरोना